खुलुमबाय प्रान्जल नार्जारिनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बर हरबाय। नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंना? आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। कर'ना भाइरास बेमारा गासै भारत हादराव दिनै 75 बारायबावबाय आरो सासे सुबुंनि जिउ खहा जाबावबाय। भारत हादराव दासिम गासै 641 सुबुंफोरा बे बेमारजों साग्लोबजाबाय। बेनिनो गासै 40 सुबुंफोरा बे बेमारनिफ्राय रैखा मोननो हाफिनो। थैनाय सुबुंफोरा गासै 12 जाबाय। दा बे कर'ना भाइरासखौ लानानैनो मिरु सरकारनि राङारि बिफाना कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउनखौ नोजोर होनानै माखासे गोनां स्किम फोसावना होयो। कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय हादोर नाङैनो बन्द फोसावनायाव राङारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मिरु सरकारनि राङारि बिफाननि मन्थ्रि निर्मला बिथाङा प्राइम मिनिस्टार गरिब यजना स्किम बहनो आरो बे स्किमनि गेजेरजों गासै 1,70,000 कौटि रांखौ बाहायगोन होननानै दिनै फोसावनानै होयो। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बे स्किमनि गेजेरजों एबा बे प्राइम मिनिस्टार गरिब यजनानि गेजेरजों गासै 1,70,000 कौटि रांखौ बाहायगोन। बे गिलु बालु कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय हादोर नाङैनो बन्द फोसावनायाव रांखान्थियारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनि मिरु सरकारा मोनसे स्किम बहनदों, जाय स्किमनि मुङानो जाहैबाय प्राइम मिनिस्टार गरिब यजना स्किम। मानो होनोब्ला बे कर'ना भाइरास बेमारनि थाखाय रांखान्थियाव गोबां गोहोम गोग्लैदों। दा बेनिखायनो बेफोरबायदि स्किमखौ बहननाय जादों। नोंथांमोना बे कर'ना भाइरास बेमारखौ गिदोंना गियाखै? आरो लोगोसे नोंथांमोना बे कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होनायखौ फालिदोंना फालियाखै? नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।